खुलुमबाय बर' सार YouTube चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायनो लाबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो नैबे लाल किला बे लाल किलाखौ बाथि सम्राट शाहजाहाना बेखौ लुदोंमोन 1639 ख्रीष्टाब्दनिफ्राय जागायनानै 1648 ख्रीष्टाब्दआव बे हाबाफारिखौ फोजोबदोंमोन आरो बे जायगायावनो भारतबर्षनि जारिमिनारि मोनसे जायगा आरो जाय जायगायाव नोंथांमोना आंनि केमेरानि उनाव नुनो मोन्दों भारतबर्षआ जेब्ला 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि मोन्दोंमोन बै उदांस्रि मोननाय समाव बे जायगायावनो गिबि खेबनि थाखाय भारतनि बिथां गाहाय मन्त्रि जवाहरलाल नेहरूआ बे जायगायावनो नैबे भारतबर्षनि फ्लेगखौ हस्टिं खालामदोंमन आरो बे जायगानिफ्रायनो सुबुंफोरनो बिथाङा नैबे बे जायगानिफ्रायनो बिथाङा लेक्चार होदोंमोन तो बेवहाय बोसोरफ्रोमबो बै समनिफ्रायनो दिनैसिम बे 15 आगस्ट जेब्ला भारत उदांस्रि सान बे उदांस्रि साना बे जायगायावनो नैबे प्राइम मिनिस्टारा बेहाय लेक्चार होयो बेवहाय हाबनो थाखाय नोंथाङा गिबियावनो टिकेट लाग्रोनांगोन नैबे इन्डियान आरो फरेनारफोरनि थाखाय गुबुन गुबुन टिकेटनि प्राइस जायो बेखौ तो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे रेड फोर्टखौ दिन्थिनो नागिरदों बेखौ रेड फोर्ट डेट मिन्स मा बेखौ हिन्दीयाव नैबे लाल किला होननानै मुंदांखा जों जाय जायगाथिं थांदोंमोन बे जायगाथिं टिकेटआ होआ फार्स्ट गेटखै बेवहाय नैथि गेटखै जों फैफिननो गोनां जादों तो बेवहाय इन्डियाननि थाखाय 50 रां आरो नोंथाङा जुदि अनलाइन पेमेन्ट खालामोब्ला 35 राङावनो नोंथाङा खारग'गोन आरो नोंथाङा जुदि मिउजियामजों लोगोसे आरो बेनि नुथायखौ जुदि नैबे दर्शन खालामनोब्ला नोंथाङा 80 रां होनांगोन आरो जुदि नोंथाङा बेजों लोगोसे नैबे अनलाइन पे खालामोब्ला 65 यावनो नोंथाङा खारग'गोन आरो लोगोसेनो फरेनारफोरनि थाखाय बेवहाय हाबनायनि थाखाय 600 रां आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि अनलाइन खालामोब्ला 550 आव खालामनो हायो आरो लोगोसेनो बिथांमोन बुंनाय बायदिब्ला माने बेवहाय सार्टआव होनाय बायदिब्ला बिथांमोना जुदि नैबे मिउजियामजों लोगोसे आरो बेनि नुथायखौ जुदि नायोब्ला बेवहाय एन्ट्रि फिसआ जादों 800 रां तो नोंथांमोननो आङो बेनि जिखिनि नुथायफोरखौ दिन्थिनो आं नागिरदों तो नोंथांमोनाबो बे जायगायाव भिजिट खालाम अब्लाना नोंथाङा बे जायगानि नुथायफोरखौ नुनो मोनगोन तो नायलांबाय थानो लोगोफोर आं नोंथांमोननो बेनि गासै नुथायखौबो दिन्थिनो नाजागोन मोनसे इनफरमेसन होनो नागिरदों आङो नै बेवहाय बिथांमोना सुथुरनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना जोबोद गोजौ वाल होदों बे वाला 59 फुट गोजौ आरो बेवहाय हा बाहागोनिफ्राय थामहिनबा लैथो बिखुंनिफ्राय जुदि सुयोब्ला बेयो 108 फुट गोजौ आरो बेवहाय सुथुरफोरा बेखौ बारनो हायि बायदि बिथांमोना बे वालखौ होनाय जादों
बेवहाय हाबनो थाखाय नोंथाङा टिकेट दाननांगोन सरासनस्रायै जों बेखौ दानबाय बेनिफ्राय बेवहाय दिल्लीयाव जायखिजाया नोङो नैबे टुरिस्ट प्लेसाव थां नोंथांमोना नैबे बिदि टकेन बे टकेनखौ लाबाय आरो लोगोसेनो बेवहाय मोनसे रिसिप्ट हरफायो फैसा दाननायनि बेवहाय बिथांमोना बुंदों जे बेनि नैबे टकेनखौ नोंथाङा जुदि खोमायोब्ला 100 रां पेनाल्टि होनांगोन होननानै बिथांमोना बुंदों थ' बे टकेनखौ बेनिखायनो नोंथाङा मोजां सेफआव लानांगोन खोमाना जुदि लायोब्ला नोंथाङा 100 रां पेनाल्टि होनांगोन बिथांमोननो टिकेट चेक खालामनानै बेनि सिङाव जों हाबबोबाय गोबां सिकिउरिटि टाइट बेवहाय टिकेट चेक खालामो नोंथाङा बे जायगायाव फैयोब्ला खायसे बेगफोर आरो नैबे मुवाफोरखौ नों लाबोनो हाया थ' नोंथांमोना नुबाय दं बे सिङाव आङो इन्टार जाबाय थ' बेवहाय बेनि खाथियावनो मोनसे मार्केट दङ बे मार्केटखौबो आं दिन्थिगोन लाल किल्लानि सिङाव हाबजेननाय जायगायावनो मोनसे फिसा मार्केट मोनो आरो बे मार्केटावनो नोंथाङा नोंथांनि गोनांथि जानाय खायसे नैबे सना बिदिनो बेगफोर दा बेफोरखौ नोंथाङा बे जायगायाव मोननो थाङो नोंथाङाबो बे जायगायाव फैनानै बेखौ बायफैनो हागोन
लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो एसे आगोलाव नैबे मिउजियामखौ दिन्थिबाय दा बेवहाय मिउजियामखौ खायसे खायसे जायगाफोरखौ भिडिअ खालामनो होआ आरो बेखौसो गोदोनि जिखिनि बेवहाय मोननाय जे मुवा बेसादफोरखौ बिथांमोना जोथोनै दोनदों दा बैफोर जायगा बैफोरखौ स्ट्रिक्टलि बिथांमोना जोथोनै दोनदों थ' नोंथांमोननो आं बेखौ केपचारनि पिक्चारनि गेजेरजों दिन्थिगोन थ' आरो गुबुन मोनसे आं नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो थांगासिनो थ' लोगोफोर आंनि उनाव थानाय बे जाबाय जफर महल थ' लोगोफोर बे गासै 254.67 बेनि हेक्टर हाया आरो लोगोसेनो बेवहाय किल'मिटार हिसाबाव 2.41 किल'मिटार बेनि गासै गुवारथिया आरो लोगोसेनो बेवहाय गार्डेनबो दङ नोंथांमोननो आं बेखौ दिन्थिगासिनो
want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break it any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. तो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो नैबे रतबरखौ दोनथिबाय। नोंथांमोना बे जायगायाव फैनानै बेनि नुथायखौ नोंथांमोना नायफै आरो लोगोसेनो नोंथाङा बे जायगायाव फैनानै बेनि समायना नुथायखौ नायफैनो हागोन। आंनि भिडिअनि गेजेरजों जाखिनि बेवहाय नोंथांमोनो दिन्थिबाय, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना बे जायगायाव फैनानै बेनि नुथायखौ स्पेशली नोंथाङा नायफैनो हागोन। मानोना आंनि केमेरायाव जाखिनि नुदों आरो नोंथाङा फैनानै नायफैनाय बे आलादा। तो नोंथांमोनखौ बे जायगायाव फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो आंनि नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो आंनि भिडिअखौ आंनि चेनेलखौ नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आसाथों। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. I'm honest, I'll just make you cry. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie. I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you.
so you won't see.